बा ड्राग्स बिनि सायाव माने गोख्रोङै नोजोर होनो थाखाय प्रशासनिक भाबै आसाम सरकार बीटीसी सरकार आरो लोगोसे डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन डीसी एसपी थाना दङ लकेल लेभेलाव दा बिथांमोना बिनि सायाव स्ट्रिक्ट बेबस्था एक्शन लानांगौ कारण जुवा आरो ड्राग्स जिरो टलारेन्स होननानै आसाम सरकारा बिनि सायाव माने बिथांमोना थांखि आजावनाय दङ किन्तु जोङो नुनो मोनदों जे थांनाय समनि जिखिनि मेलाफोर जालांबाय दा दिवाली थांबाय रास मेला फैगासिनो दङ लक्षी फुजा थांबाय दुर्गा फुजा थांबाय दा फैबाय थानाय समावबो बे जुवा माने आरो ड्राग्सआ बिराद बारा जादों जोंनि ओनसोलाव बीटीसी ओनसोलाव दा बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो जिल्ला एडमिनिस्ट्रेशननो लाइजाम होदों डीसीनो एसपीनो थाना लेभेलाव जे उमुगाव ओरैबायदि एक्टिविटी इलिगेल एक्टिविटी जादों इलिगेल खामानि जादों बेखौ बन्द खालामनांगौ किन्तु जेबो एक्शन लानाय जों नुवाखै आरो एबसुनिफ्राय जोङो फुजा कमिटि जेराव माने मेला कमिटि दङ बिथांमोनखौ आपिल होदों किन्तु बिथांमोना मेला कमिटिफ्रा जुवा होग्रा बा ड्राग्स जौनि जिखिनि बेयाव परिबेस जायो बिथांमोनजों माने गासैबो नङा आं गासैखौबो दाय होनो नागिराखै माखासे फुजा कमिटिया बुजा बुजि जानानैसो मेला फुजाफोरखौ जों होनाय नुदों दा बेखौ समाजनि साफ्रोमबो गोख्रोङै नोजोर होनांगोन एबसुआ जेब्लायबो एन्टि ससियेल एक्टिविटीनि एगेन्स्टआव खामानि मावगासिनो दङ किन्तु सरकारा प्रशासना पुलिसा डीसीआ बा एक्जिस्टिं सरकारा जुदि जेबो रल लायाबा बेबायदि परिबेसखौ दुलाराय बर' फरायसा आफादा माने थोंजोङै होबथानो थाङोबा बेयाव बुलायनाय हिंसानि बा दुम-दाखालनि थासारि जायो आरो जुवा ड्राग्स होग्रा आरो जाग्राफोरखौ गाज्रि बुङाबासिनो एबसुखौसो बेयाव दायनिगिरि साजायो आरो बेबायदि थासारियाव जोङो मोगा-मोगि जानो गोनां गोबां थासारि थांबाय आरो बेखायनो रायजो राजाया बिनि सायाव नोजोर होनांगोन जे दा बे परिबेसाव सोरनि गथ'आ गाज्रि जागासिनो दङ बबे समाजा गाज्रि जागासिनो दङ आरो लाइमोनफोरनि भबिष्यतआ बबे लामाजों थांगासिनो दङ ना बेबायदि समाज आरो गोदान जोलैखौ बेबायदिनो दानो नागिरदों बर' हारिनि सांग्रां सुबुंफ्रा बयबो साननांगौ आरो सानोब्ला हारिया गोथों लामाजों थांगोन आरो सानाब्ला मोनसे जेनेरेशना बेजोंनो बरबाद जानो थांगासिनो दङ आरो बेखौ लानानै जों एबसुआ जेब्लायबो सिरियासलि जोङो नायगासिनो गोजोन्थों।